जाय गथ'आ मेट्रिक पास जानायनि उनावहाय बिमा बिफाखौ बुंबाय जे आंनो मबाइल नांगौ 50,000नि 1 लाखनि आंनो बाइक नांगौ 2 लाख 3 लाख 2.5 लाखनि जाय गथ'आ बेबायदि बुंबाय दाखालि मेट्रिक पास जानायाव ओइ दिनखालिनिफ्रायनो बे गथ'नि लाइफआ धंस जाखाबाय 90%निया कारन जों बेखौनो नुबाय दं नंगौना नङा मेट्रिक पास जानायनि उनावनो बिबाय बियो आंनो 50,000नि मबाइल नांगौ 3 लाखनि बाइक नांगौ ओइ दिनखालिनि जोब्बाय बे फिनिश दा बेखायनो साबधान बे बाइक बे मबाइला जोंनि इयुन जोलैखौ जोंनि फिसाफोरखौ धंस खालामगासिनो दङ दाना बाइक दाम गोसानि मबाइल दाम गोसानि बिनायनि दायनिगिरिया खिन्थु बे नानि मोननियाव थायो एसे सिख्लाफोरनियाव तारमाने बिसोरो मा होननानै सानो बाइक दाम गोसा मबाइल दाम गोसानि लाबासो सिख्लाफ्रा गोसोथोयोलै बे साननायफ्रा बेबायदि नंगौना दा ओंखायनो बिसोरनो दाम गोसानि बाइक दाम गोसानि मबाइल नागिरो आरोखि बेनो गोसोआव लाखियो जारौमोन सनाफोर नों जायखौ दा गोसोथोदों बाइक दाम गोसा मबाइल दाम गोसा लाग्राया बे जौबो लोङो बे लेखा फराया मिथिबाय आरो बेजों हाबा जानांगौबा नोंनि लाइफआ धंस जाबाय मिथिबाय बेखायनो आं बुङाखै दे गासिबो बाइक लाग्राफ्रा गाज्रि होननानै बे सेंग्राफ्रा गाज्रि मोनलायगोन बांसिनानो मिथिबाय बांसिनानो दा ओंखायनो आङो बुंदों जोंनि लाइमोनफोरखौ नैबे बुब्लिया नैबे टाइमानो जाहैबाय गावनि जिउखौ दानायनि मोनसे बेस्ट टाइम गावनि जिउनि लामाखौ दानानै सोरजिना लानायनि साबसिन समय बेनिफ्राय आरो साबसिन सम गैला बे बारग'लाङोब्लाथाय ओजोंहाय गैलिया दा बेखायनो बे समखौ आद्रि दा खालाम बेबायदि बैसोआव नोंगौ खालि रंजा बाजा आला दिङा ओरै ओरै देखायनोखौल' लुबैयो दा खोथाया जाबाय मा रंजाबाय था बाजाबाय था बिफायानो बाइक होदों बिफायानो मबाइल होदों थाखा फैसा गिदिंबाय था गिदिंबाय था गिदिंबाय था गोसोथोनाया इखौ लाज्रांलाय इखौ गारलाय इखौ लाज्रां इखौ गिदिंबाय गिदिंबाय था गिदिंबाय था गिदिंबाय था 28 बोसोर जाबाय 30 बोसोर जाबाय हाबा खालामबाय नङाबा सोरजोंबा हरफा जाबाय अखानायैनिफ्रायनो सेस दा जों इखौनो नुबाय दङ नोंगोना नङा देनाय दा बेखायनो होनदों खस्थ' खालाम 25 बोसोरसिम 25 बोसोरसिम खस्थ' खालाम आरोबाव 50 बोसोर आलो गोजोनै जा गारि मटर न' बां थाखा फैसा जेनिबो आंखाल गैया